बिथांखिसिम बेयाव सफैनानै मोजाङैनो नंगौ गोदो जोंनि क्वालिफाइड फरायसाफ्रा खमथारमोन आरो खम होननानैनो साफा सानै जायफोर थाबोदोंमोन बिथांमोना कचिं लानो दङब्ला गुवाहाटिफ्राव थांनो गोनां जायो। दिनै फैयै फैयै गुवाहाटिखौ नागारनानै एकदम खाथिथार गावनि जायगायावनो जे मोनसे कचिं सेन्टार जे खालामबाय माने 10 सालनिफ्राय खालामबाय बेखौ आङो गिबियावनो डक्टरनि साबायखर बावगोन बिथांनि नाजानायनि बे जादों। दा दिनै जाय एसपिरेन्टसफोर दं फरायसाफोर दं एग्जाम होगोन बिथांमोना मा रोखोमनि जागोन एग्जामफ्रा बे टेस्टआ मा आनजादफ्रा मा रोखोमनि जागोन बेखौ दा गावनि जायगायावनो थानानैनो जेबो खरस गैयालासेनो बिथांमोना मिथिनो हासिगोन आरो गोरलैयैनो माने एग्जामाव जिरायनो हासिगोन। दा जायखौ नङाब्ला हयथ' खेलिमेलि थायो परिखाफ्रा माबादि जागोन एग्जामा माबादि जागोन स्टाइला माबादि कुइसननि माबाफ्रा माबादि बेफोरखौ एसे खेलिमेलि जाथारगोन। दिनै बिथांमोना बे 10 सानाव जेरैबायदि मिथिगोन एकदम खाथिथारावनो माने जाय फोरोंगिरि बिथांमोनजों रायज्लायनानै बिथांमोननि खोथा खोनानानै दा बिथांमोनहा परिखायाव जनो जिरायनोसै आरो हयथ' साक्सेस जानायनि जिथु रेट बियो हयथ' बांगोन। थ' बियो जोबोद मोजां जागोन जोंनि थाखाय इयुनावबो जेरैबायदि खोथा बुंदों डक्टरनि गोहोजोया जे भबिष्यत APSCनि थाखायबो बेयाव बिथाङा सानदों लकेलावनो कचिं मोनसे होनो थाखाय आरो बेथ' साबसिन जाबावगोन खारन बेखौबो जोङो बेबायदि खोनाफेरथ्राखैमोन जोंनि जायगायाव जे बिदि APSCनि माबा मोनसे कचिं लानायनि बेबस्था जे जागोन बेफोर खोथाखौ जों खोनाफेराखैमोन आरो बे जानो थांगासिनो दङ आं निस्सय खालामगोन। आं आसा खालामदों दिनै जायफोर बेयाव सफैनो हादों फरायसाफोर बिथांमोना बे 10 दिनाव जे जिखिनि सोलोंनो गोनां दं बिथांमोना सोलोंगोन आरो गाव गावनि माबाखौ आनजादखौ मोजाङै होनो हागोन। बुंबाय এইটো এটা আমাৰ ৰৌতা সমষ্টিৰ সন্মানীয় MCLA তথা DPCৰ EM ডাঙৰীয়া এটা ভাল পদক্ষেপ লৈছে। আমাৰ ইয়াত বহুত শিক্ষিত যুৱক যুৱতী আছে, তেওঁলোকে হয়তো প্ৰপাৰ কোচিং নোপোৱাৰ কাৰণে চাকৰিত যোগদান কৰিব পৰা নাই। মই ভাবোঁ যে এই কোচিংটোৰ জৰিয়তে তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ বিষয়বিলাকত জ্ঞান অৰ্জন কৰি আমাৰ যিটো 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেডৰ যিটো ইণ্টাৰভিউ হ'ব এই ইণ্টাৰভিউত তেওঁলোকে সফলতা হ'বৰ কাৰণে পাছ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব। আচলতে কোচিংটো অলপ কেণ্ডিডেট কম হ'লে ভাল হয়, তথাপি যিহেতু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ বা যিসকল কেণ্ডিডেট ইয়াত আগ্ৰহী গতিকে আমিতো তেওঁলোকক বাদ দিব নোৱাৰোঁ। গতিকে আমাৰ যিসকল ৰিচোৰ্চ পাৰ্চন আছে তেওঁলোকে মনোযোগেৰে ভালকৈ যদি পাঠদান দিয়ে বা ক্লাছটো যদি কৰে তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ আমাৰ ইয়াৰ যিখিনি ইয়াতে যোগদান কৰিছে তেওঁলোকে সকলোৱে সফলতা লাভ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব।